हेलो लोगोफोर माबोरै दङ आसा खालाम बयबो मोजाङै दंना लोगोफोर आङो दिनै नोंसोरनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबायना लोगोफोर दिनैनि भिडिअआ नै जोङो फोथाराव फैदों लोगोफोर फोथाराव मानि थाखाय फैदों मिथिगौना लोगोफोर बिनानावा बिराद खस्थ' खालामगासिनो दं नै मानो हा जावफ्लेखो नोंलाय दुन्दिया फोनो लाफा फोनो ना आबाद मावनो जेबो आबाद मावनो थाखाय हा जावाखै बिथाङा साकरि लानो थाखायसो पुलिस साकरि लानो थाखायसो हा जावदों बिथाङा बेनो लोगोफोर दिनैहाय माने एभरिं वार्ड खालामनो नागिरदों आरोखि माने पुलिसनि एप्लाइ होदों नालाय बियो बेयावहाय बियो खारगोन बारगोन आरोखि अखा हानानै हाया गोजोजोबदोंमोन बेनि थाखायनो बेखौहाय जावफ्लेदों आरोखि जावफ्लेनानै गुरै बानायदों ओमफ्राय लोगोफोरना दिनै आंनि एभरिं वार्ड खालामनायनि भिडिअखौ जायफोरा नायदों बिसोरो नायनायजों लोगोसे लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब बानायनो दाबावदे लोगोफोर दे ओमफ्राय जों नाय लोगोफोर बिथांना सिमनायानो बेयाव गानानै बारगोन मालाय ओमफ्राय बिराद अखा हानायनि दारै नायलाय जोंना दै बानासो जासाबदों एसे जासाबदोंलायनो दै फिसा बाना जादों जासाबदों होनफ्लांबाय दे लोगोफोर मेंबाय लोगोफोर बिराद मेंबाय सान्दुंआ बिराद गोसा लोगोआ खारलांबाय आंहा जिरायथ'बाय नै आंहा थाबायबायसो नै लोगोफोर वाव मेंखुजोब्बाय लोगोफोर ओरैबायदि मेंगोना मेङाखै होनलाय बेथ' आयु जा खारबाय पुलिस अफिसारानो गिनानै फोद्दासो खांग्रालायसासै बेखौ एंसाल होआखैब्रा नोंनि खारनो हानायखौ नुनासो होनदां ना लोगोफोर माय गड दे मेंबाय बारसै बोलो गैला रायलायनो बेसरा ओमफ्राय नै लोगोफोर आंना लोगोआ बारनो थाम जाबाय सिमाया नुदोंना सान्दुंखाय सिनायलाहाय भिडिअआव माबायदि नुगोनथाय जुथायानो सिमना खय फुट होनदों बियो 12 फुट बारसिगोन जारौआ ओरैबायदि सान्दुं
लादो दे बोरो मानसिखौ नुहुरला आङो भिडिअ लाफादोंमोन आं मानसिखौ नुहुरला वाव थिग नुवाखिसिगोनहाय भिडिअआवहाय दे खनसे बारबावदो